क'क्राझार जिल्ला कमार्स कलेजनि बिसायख'थियाव टीम डायनामिकआ देरहासार जायो। दिनै क'क्राझार जिल्ला कमार्स कलेजनि बिसायख'थियाव बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन एबा BSUजों हेफाजाब होजानाय टीम डायनामिकनिफ्राय गासै सा 9 बिजाथिफोरा देरहासार जानो हायो। जेनेरेल सेक्रेटारि आबुं बरगयारि, लेटारेरि सेक्रेटारि धोनजय खुंगुर नार्जारि आरो गार्लस कमन रुम सेक्रेटारि जनालि बसुमतारि मोना देरहासार जानानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो दि BSU आरो गासै टीम डायनामिकखौ मदद होग्राफोरखौ साबायखर बावो। दा आं फार्स्टआव अकलावनो नोंथांमोन जे रिपर्टार्सफोर जे जोंनि कलेजाव फैनो हाबाय, जोंनि जे देरहानायाव जे भिक्ट्रि जे जादों दायो बेयाव नोंसोरो जे जोंखौ रिपर्ट लाफैबाय, बेनि थाखाय जों नोंसोरखौ हामबाय होनो। जे जोंना 2025-2026नि जे इउनियन बडि कमार्स कलेजनि क'क्राझारनि बेयाव इलेक्सन जानानै थांबाय। जे इलेक्सनाव जोंनि BSUनिफ्राय जों गेलेदोंमोन, जोंनि बेनारनि आन्दाराव BSUनि बेनारनि आन्दाराव। दायो जे 9टा पस्टआव जोंना 7टा पस्टआनो आनकन्टेस्टेडलि जोङो देरहालांनो हादोंमोन आरो जे मोननै दंबावो पस्ट जे जाहैबाय लिटारेरि सेक्रेटारि आरो जे गेम्स सेक्रेटारि। बेखौनो हामबाय होनो जे जोंनि जे कलेज इलेक्सन कमिटि बेखौ जोङो हामबाय होनो जे उइदाउट जों जेबो दावराव दावसि जायागारानो जे जोंनि जे कलेजनि इलेक्सन इउनियननि बेखौ मोजाङैनो खुंनो हाबाय आरो जों जोंनि जे टिचार्स आरो एडमिनिस्ट्रेसनफोरखौबो जोङो हामबाय होनो आरो जे जोंनि सापर्टार्सफोरखौबो आरो जे जोङो जे BSUनिफ्राय सापर्ट मोनबाय बेखौबो जोङो हामबाय होनो। जे BSU दायो जे जोंना एसे एनै जे जोंनि कलेजाव प्रब्लेम दङ जे जाबाय बिदिनो नटिफिकेसननि आरो बिदिनो जे एसे एनै जे प्रब्लेमफोर दं बेखौ जोङो इउनियन जे गोदान जादों 2025-2026नि जे स्टुडेन्ट इउनियन बेयो मोजाङैनो बेखौ रेज खालामगोन। दा जोंनि मेसेजआनो जाहैबाय जोंनि जे मट' बे जाहैबाय इउनिटि आरो डेभेलपमेन्ट। बेयावनो जे जोङो बुङो जे मेजरिटिया जोंना बर' नङा जोंनि कलेजाव हले होमब्लाबो जे जोंनि जे मोजाङैनो जोङो इउनिटियाव थायो। खुलुमबाय, आंनि मुङा जनालि बसुमतारि। जोंना गासै 9टा पस्ट दंमोन, 9टा पस्टआव 7टा पस्टआ आनकन्टेस्टेडलि ओरैनो देरहाबाय। BSUनिफ्राय जोंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय बयनिसिमबो बिब' आरो फंबायफोरनिफ्राय थेंक इउ स' माच। जोंनि गासिबो कमार्स कलेजनि गासिबो स्टुडेन्टफोरखौ जे जोंखौ सापर्ट खालामदों बिनिसिमबो बयनिसिमबो साबायखर बावबाय। मुङा धोनजय खुंगुर नार्जारि। आं दा इलेक्सन गेलेनानै कन्टेस्टेडलि उइन जादों, आं आनकन्टेस्टेडलि नङा। दा अलरेडि जोंना 7टा अलरेडि आनकन्टेस्टेडलि उइन जाखादोंमोन, नाथाय दा जोंनि बे सानै केन्डिडेटआ आं जाबाय लिटारेरि सेक्रेटारिनि केन्डिडेट, आं देरहाबाय आरो स्पर्ट्स सेक्रेटारिनि केन्डिडेट दा जोंनि BSUनिफ्राय गेलेनाय बिसोर सानैबो देरहाबाय। दा आं अलरेडि बे लिटारेरि सेक्रेटारिनि केन्डिडेट नि जानायनि सिगां आं अलरेडि लिटारेरि एक्टिभिटिसआव पार्टिसिपेट खालामखायोमोन। अलरेडि बे एक्सपिरियेन्सखौ लानानै आं दा कलेजाव बे लिटारेरि एक्टिभिटिस बेफोरखौ डेभेलपमेन्ट खालामनो आरो बे दा आं इलेक्टेड रिप्रेजेन्टेटिभ नालाय स्टुडेन्टसफोरनि बे जा डिमान्ड्सफोर बेफोरखौले कलेजनि सिमाव थिखोना होगोन आरो स्टुडेन्टफोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावगोन। आं दा लिटारेरिनि एक्सपिरियेन्स दंखायो नालाय दा अलरेडि आं मिथिखागौ लिटारेरिनि बे प्रग्रामसफोराव माबायदि स्पेसिफिकलि मा प्रब्लेम्स फैयो, मानि गोनांथि जागौ मागौ। दा आं बेनि एक्सपिरियेन्सनि सायावनो मावगोन जिनिसखौ। दा जुनियर्स आरो सिनियर्स गासैनिबो बेखौनो मेसेज होनो सानदों दि इउनिटिखौ एसे मोजाङै लाखि आरो दा जोङो इलेक्टेड रिप्रेजेन्टेटिभनि सायाव एसे बिश्वासखौ लाखि आरो जों नोंसिनि मालाय सायाव सायख'जाखानाय नालाय नोंसिनि बे दा स्टुडेन्टसफोरनि डिमान्ड बेखौ फुलफिल खालामनो नाजागोन। दा आं हले BSUनि सापर्टखौ एसे थेंक इउ होनो सानदों। BSUनि सापर्ट गैयाबा दा बे आंनि देरहानाया रोखा जानो हायामोन। दा बे BSUनि सापर्टखौ लानानै आङो थेंक इउ होनगोन आरो दा जोंनि बे जुनियर्स आरो सिनियर्सफोर आदा आब'मोन आरो बिनानाव फंबायमोन बिसोरखौबो सापर्ट होनानै आंखौ देरहाहोनो थाखाय थेंक इउ।